14 नं चिरांदुवारनि सिंनि इयुथ इउपिपिएलनि मोनसे सानसुमै मेलेमजिबिफोरखौ लानानै लोगो हमलायनाय हाबाफारिखौ इएम रनजित बसुमतारीनि थाखुलियाव मेहेरगोनाङै खुंफुंलाङो। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै खौरांगिरिफोरनि सोंथियाव फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहानानै इउपिपिएल दोलोआ थिंगोलैनो सोरखार दागोन होननानै बुंथियो इएम रनजित बसुमतारीया। लोगोसे 14 नं चिरांदुवार इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि महन्ता नार्जारियाबो जोंनि 14 नं चिरांदुवार बिपिएफ बिजेपि आरो एबिपि राजखान्थियानो फैया मानो बेयाव रावबो जोंजों देरहानो हानाय नङा होननानै बुंथियो। इउपिपिएल दोलोआ दिनैनि दिनाव 40तानि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन मोनसे बियाब जानानै दङ। नंखायनो जोंनि इयुथफोरखौ बा जोहोलावफोरखौ लानानै बेनिख्रुइ गोख्रोंसिन मावनो हानायनि आरो गुबुन गुबुन समस्थियावबो बिनि इम्पेक्टखौ खोख्लैनो हानायनि सायाव जोङो सावरायलायनाय जादों, टेबल टक खालामनाय जादों। गासैबो इयुथफोरा बावहाय बाहागो लादों। जोंनि थांखिया जादों 40तिनि गेजेराव 40तायानो इउपिपिएल दोलोआ देरहानांगौ आरो जोंनि बे देरहानायखौ 14 नं चिरांदुवार ब्लकनि इयुथफ्रा दैदेननांगौ। बे बेलायावनो इनकारेज होलायनानै सावरायलायनाय जादों। माबायदि मोनदांथि मोनदों इयुथफोरनि खामानि? ओरैनो इयुथफ्रा बहुत स्ट्रं, खिन्थु गायनाय फुनाय सम फैदों, गावबा गाव बयहाबो बिसि फिसा दङ। नंखायनो किसुमान समावहाय बिथांमोना मावनाय दांनायाव नुजाफैजोबनो हाया। थेवबो बिथांमोना लजिकेलि, इमसनेलि आरो गावनि जा प्रिन्सिपल बा जोंनि जा पार्टिनि जा कनस्टिटिउसन बेखौ संदाननानै जेब्लायबो पार्टिनि थाखायनो गोसो मोदोम जिउ होना मावबाय थादों। बेबायदिनो बिसायख'थियाव इलेक्सन गेलेयोब्ला माबायदि पार्सेन्टेज लानानै देरहागोन बायदि जोङो 40तानि गेजेराव 40तायानो देरहानायानो कनफार्म। बेवहाय मोननैसोल' बियाबा जोंहा मोनसे एसे दाव दङ। बेखौबो जों खोब गोख्रैनो जोङो माबा खालामगोन। एसे एनैल' जों बेवहाय माने 50-50 नेक टु नेक जोंना कन्टेस्ट जागोन मोननै मोनथामसोआव। खिन्थु जोङो 40तायाव 40ताखौनो देरहागोनखौ दिनैनि दिनाव लादों। आरो 14 नं चिरांदुवार ब्लकआव हाइकामान्डआ जायनोखौ टिकेट होआ माने पार्सेन्टेज वाइसै इउपिपिएल दोलोआ 14 नं चिरांदुवारावनो बांसिन पार्सेन्ट मोननानै पास जागोन। इउपिपिएल हिसाबै सिंगेल सरकार सालायनायनि आसा दङ। 100%। जोबोद साबायखर। बे समाव नोंथांमोना जे जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय नोंथांमोनखौ बरायग्रोबाय। दिनैनि जोंनि इयुथ्सनि जे हाबाफारि बेखौ जोङो दिनै नैबे रनजित बसुमतारी इएम सारनि न'आवनो जों लानाय जादों। दिनैनि जे स्ट्रेंथ, बे स्ट्रेंथखौ नायोबा जोङो बेखौनो बुजिनो हायो जे फैबाय थानाय समाव जोंनि इउपिपिएल दोलोआ नैबे जोंनि 14 नं चिरांदुवारनि जे समस्ति, बे समस्तिया जोङो दिनै देरहानाय बे रोखा होननानै जों दिनै फोरमायनो हायो। मानो होनोब्ला जोंनि बे समस्तिनि जेसेबांनाखि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोखौ देरहानायनि जे सार्थ'आव दिनै अहरह दिनै खामानि मावगासिनो दं। आरो जोंनि इयुथ्सफ्रा जेसेबांनाखि जोंनि इउपिपिएल दोलोनि जे माखासे नेम निथि, माखासे खामानि बिथोन, जों बे बिथोनखौ जोङो दिनै मावफुंगासिनो दङ। आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव जिखि थासारि फैया मानो नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समस्तिया रोखा होननानै जों दिनै बुंनो हायो। 14 नं चिरांदुवाराव जुदि इउपिपिएलनि बिजाथि होयोब्ला देरहानायनि सावगारिखौ नोंथाङा इयुथ हिसाबै माबायदि नुदों? बेखौथ' जोङो बिराद सारप्राइज होननानै जों साननानै लायो। मानोना बे समस्तिया दिनैनि थासारियाव जायखि बिजाथि फैया मानो बे दिनै इउपिपिएल दोलोनि हेंथायै रावबो गसंनो हानाय नङा होननानै जों दिनै दाथियै बुंनानै लानो हायो। जों माखासे बेलायाव नुनो मोनो नोंथांनि पटेन्सियेलाव बिपिएफ दङ, बिजेपि दङ, एपिपि दाबो जोनोम जानाय पार्टिफोर दङ। बेनि बेलायाव माबायदि कन्टेस्ट जाथावथाव? दिनैनि थासारियाव जोंनि बे 14 नं चिरांदुवार समस्तियाव बिपिएफनि जे थासारि, बिजेपिनि जे थासारि, बेयो जेबो जोंनि समस्तियाव इउपिपिएलनि अनगायै जेबो फेक्टर नङा होननानै जों साननानै लानो हायो। आरो दा जिखिनि एपिबिए जे गोदान राजनितिक दोलो जोनोम जादों, बे राजनितिक दोलोआ जोंनि समस्तियाव जेबो गोहोम खोख्लैनो हानाय नङा होननानै जोङो दिनैहाय बुंनानै लानो हायो।